रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे खौराङानो जाहैबाय जितु गाबोन फैगौ 25 फेब्रुआरि सान्थिफुराव थानाय गरखा भवनाव चिरां बेनेडिक्ट थेरापिनिफ्राय मोनसे देहा नायबिजिरनाय आरो देहा आनजाद लानाय हाबाफारि बा फ्रि मेडिकेल चेकआप काउन्सिलिं केम्प बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनिखायनो सान्थिफुर ओनसोलनि गासैबो बेरामाव गोग्लैनाय जेंनायाव गोग्लैनानै थानाय रायजो राजाफोरखौ जितु गाबोनहाय बै हाबाफारियाव फैनानै जितु गावबा गावनि जेंनाफोरखौ नायजाफैयो। गोबांथार थेरापि एक्सपार्टफोर आरो गोबांथार रोखोमनि बेमार नायग्रा डक्टरफोर गाबोन बेहाय फैगोन आरो बेराम जितु चेकआप खालामनाय बेखौ खालामफैगोन। बिथांमोना फोरमायदों जे बिथांमोना माखासे बेरामफोरखौ नायनाय जागोन, जेरै मोदोमनि सानाय सुनाय, जायफोरा डक्टराव नायजाबाबो हामाखै बे बेरामफोरखौ बिथांमोना गाबोननि दिनावहाय चेकआप खालामगोन। बेजों लोगोसे गेसनि प्रब्लेम बायदि बायदि गोबां रोखोमनि बेरामफोरखौ बिथांमोना गाबोननि जितु बै दिनावहाय नायगोन। बेनिखायनो सान्थिफुर ओनसोलनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बेखौनो मिथिनो सानदों, नोंथांमोनहा जितु गाबोननि 10 रिंगायाव सान्थिफुराव थानाय गरखा भवनाव फैनानै गावबा गावनि देहानि जेंनाफोरखौ नायजाफैयो। बिथांमोना रां लायालासिनो बा बेसेन लायालासिनो रायजो राजानि देहानि जितु जेंना बा बेरामफोरखौ बिथांमोना नायगोन आरो बिथांमोना फोरमायदों बिथांमोना देहाखौ नायनानै मा मा जेंना मोनो बेखौ रिपर्ट हरगोन। लोगोसे बिथांमोना गाबोननि दिनावहाय 11टा बाजियाव फैनानै बयबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो, बेखौनो गुरैयै मिथिहरनाय जाबाय।